खुलुमबाय दिनैनि एसएम निउसनि रादाबखौ फरायदों आं राहुल बर'आ 15 आगस्ट भारत उदांस्रि सान बे सानजों लोब्बा लाखिनानै जोलुर बादायलायनाय हाबाफारि लादों। बाक्सा जिल्लानि कक्लाबारि सिमला ससियेल वेलफेयारनि बानजायनायाव 73थि भारत उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै हेल्थ फिटनेस एवारनेस हाबाफारिजों लोगोसे जोलुर बादायलायनाय हाबाफारि लानाय जायो। बे बादायलायनायाव रावबो आफादजों गाज्रि नोजोर नायलायाजासे खौसे सिमला हालामनि समाज सिबियारि फोरोंगिरि सावथुन मुलुगनि महरगिरि ओनसोलनि बायदि आफादनि सोद्रोमाफ्रा ज' जानानै खौसे सिमला रुरेल स्टेडियामाव जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ लानाय जायो। लोगोसे साखाथिनिनो दावधारा गेलेग्रा फोथारावबो फुंखा क्लाबनि बानजायनायाव जोलुर बादायलायनाय हाबाफारिया दिनैनिफ्राय जागायबाय। लानानै आङो जोबोर गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोबा जोंनि सापागुरि कक्लाबारियाव बे मोजां मोननैनि मोनसे गासैबो ससियेल एक्टिभिस्ट थुनलाइ मावथि टिचार्स आरो समाज ससियेल एक्टिभिस्ट बिथांमोना ज' जानानै बैसोगोराब्लाबो गेलेनायनि बैसो नङा अब्लाबो ओनसोलनि लाइमोनफोरखौ गेलेनायनि फारसे थुलुंगा होनायनि थाखाय आरो सावस्रियारि सांग्रांथि लाबोनायनि थाखाय बे फुटबल खेलाखौ दिनै होदों। मोनसे भारतनि रेड लेटार डे बेखौ बे सानखौ लानानै उदांस्रि सान 73थि भारतनि उदांस्रि सानखौ लोब्बा लाखिनानै बेखौ होनाय जादों आरो बेवहाय जोंनि ओनसोलनि गासिबो समाज मावथि गासिबो दहाय बुंबोनाय गासिबो जायफोर गौथुमजों लोब्बा दङ आरो आं सासे थुनलाइयारि मावथि हिसाबै बे सापागुरि कक्लाबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि हिसाबै आं बाहागो लादों आरो बेहाय गुबुन गुबुन जोंनि ओनसोलनि मावथिफोरखौ लोगो मोननानै आरो बैसोगोरा मानसिफोरखौ लोगो मोननानै आं गोजोनदों। बे जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव 22 नं कक्लाबारि समाजनि एमसिएलए अनिप बसुमतारी बिथाङाबो बाहागो लाफैनानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि दिनैसिम इउपिपिएल आरो गुबुन गुबुन राजखान्थि हानजाजों जयै सावरायलायदोंब्लाबो दासिमाव इउपिपिएल राजखान्थि हानजाया रावबो राजखान्थि हानजाजों सरजाबथ'वाखै होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायो। उदांस्रिनि जि उदां जानायनि थाखाय रंजानाय गेलेनाय बाजानाय बेजों भारत हादरनि सिङाव जे गासैबो हारि राव धोरोम फाराग लाखियाबालासिनो गासैबो जे रंजानो गोसो दिनैनि बे उदांस्रि सानाव बेखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय फोरमायनायजों लोगोसे गासै नोगोरारिनिफ्रायनो बेखौ मोननो हादों होननानै आं सानो। थिग बेबादिनो दिनैनि बे उदांस्रि सानाव बे कक्लाबारि हालामनि सिङाव थानाय सिमला ओनसोलनि एबा कक्लाबारि हायार सेकेन्डारि स्कुलजों नांजाबनानै थानाय बिनि सिमला रुरेल फिल्डआव बेखौनो फोरमायदों आरो बे मोनसे हारि राव धोरोम फाराग लाखियाबालासिनो भारत हादरनिनो माखासे गाहाम हास्थायगिरि नोगोरारिफ्रा बेखौनो फोरमायदों। बेखौ आङो गोजोननाय मोन्दों आरो बेजोंनो जों जे गासिबो उदांस्रि सानखौ रंजानो लुबैयो गेलेनो लुबैयो एबा बाजानो लुबैयो बेखौनो फोरमायनाय जादों आरो बेयो बिदिनो दिनै सिन महरै नुजादों। ओरैनो नैबे खेलाखौ लिग सिस्टेमै लांगोन ना दिनै सानसेनि थाखायल' सामलायनाय जादों? दा बेखौथ' लिग सिस्टेमै लांनायनि खोथा गैया आं मिथिनाय बादिब्ला, नाथाय बेवहाय आंबो सासे वेलफेयार हिसाबै बे ओनसोलनिनो सासे मोजां सानग्रा हिसाबै नोगोरारि हिसाबै बेवहाय नायनायजों लोगोसेनो रंजानोबो बा दिनैनि बे सानखौ आङो बेजोंनो फालिनायखौ फोरमायनो होननानै आं बेवहाय फैनाय जादों आरो बे लिग सिस्टेम थांनायनि खोथा गैया। बेखौ मिथिनाय बायदिब्ला बे सानसेयारि गेलेनायजोंनो फोजोबगोन। बेवहाय फ्राय इन्टेलेक्सुवेलफोरानो बेवहाय नुजाथिफैदों ओनसोलनि, बेखौ आङो गोजोननाय फोरमायदों। गासैयाव मोनबेसेसो टिम दङमोन? बे टिमखौ आसलथे आं बुंनो हानाय नङा। आसलथे बेवहाय टिम सालायगिरिफोर दङ, बेवहाय कमिटिबो गैया होननानै बुंनाय जादों। बेनि लेंग्राफ्रा बे ओनसोलनि वेलफेयारफोरा साथामसो लोगो नांनानै लेंदों आरो बेवहाय बयबो खौसेयै बेवहाय नुजाथिफैनानै दिनैनि बे सानखौ फालिदों आरो बेवहाय बयबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। आथिखालाव बर' लाइमोनफ्रा मुलुगनाङैनो खेलानि फारसे गोबां दावगानानै दङ, बिनि बागै सारा मा बुङो? दा बेथ' आथिखालाव मुलुगनाङैनो खेला दुलायाव आग बारायनाया खोब मोजांनि खोथा। बेजों लोगोसे नाथाय जोंनि बे भारत हादोरजों लोगोसेनो जोंनि बेवहाय ओनसोलाव गुबुन गुबुन मुलुगाव दावगानाय जि खेला बे खेला दुलाजों स्रेङै थांफानो थाखाय बे ओनसोलनिफ्रायबो जाहाथे भारत हादोरनि जानानै बाहागो लानो हायो बेखौनो हास्थायनानै हयथ' दिनैबो बेवहाय थुलुंगानो बे खेलाखौ होनाय जादों आरो बिदिनो बे रुट लेभेलनिफ्रायनो दावगालांबाय थायोब्लासो सानसे मुलुग लेभेलाव दरबाराव एबा जोङो दावगानो हागोन, भारतनि जानानै एबा मुं लाखिनो हागोन, बेखौ आङो हास्थायो। सारा फैबाय थानाय बिटिसि इलेक्सननि सायाव मा बुङो? फैबाय थानाय बिटिसि इलेक्सनावथ' जोङो राजनितिक भाबै
जों जि UPPL नि जानानै बाहागो लागोन बेखौ आङो फोरमायो आरो जोंनिफ्राय ओरैनो दा सावरायबाय थानाय बायदिब्ला जों बयनिबो मददखौ हास्थायदों आरो बयजोंबो जोङो सावरायलायबाय थादों। गुबुन बेलेग पार्टिफोरजों माबा एलायन्स खालामनायनि बाथ्रा आरो ओंखारबावदों। दा राजनिति भाबै इलेक्सन फैयोब्ला एलायन्सनि खोथाया मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाजोंनो रायलायनाय जायो। थिग बेबादिनो जोंजोंबो दासिम गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा रायलायगासिनो दं आरो बे रायलायनायाव जोङो बयजोंबो बाहागो लादों आरो वेलकाम खालामदों, बयखौ बरायो आरो रायलायलांबाय थागोन, बे सोलिबाय थागोन। थांनाय समाव नबसरनिया BPF हान्जाजों UPPL जों ज' खौसे जाबाय होननानै भाइरेल खालामदों, बिनि सायाव नोंथाङा मा बुङो? दासिम जेबो बेबायदि रावजोंबो राजखान्थि हान्जाजों जयै दासिमबो इलेक्सन गेलेनाय एबा एलायन्स जानायनि खोथा गैया, सावरायबाय थादों, बे सोलिबाय थागोन। थांनाय रायजो सभानि MP बिस्वजित दैमारिया जे पार्लियामेन्टआव बड'लेण्डनि बाथ्रा बुंदोंमोन, बिनि बागै सारा मा बुङो? दा बेबायदिखौथ' जोङो बयखौबो बरायनांगोन आरो बेखौ गासै बड'लेण्डनि नोगोरारिफ्रानो बरायनाया गाहाम आरो ओंखायनो आंबो बरायाबालासिनो थानो हानाय नङा आरो बेनिख्रुइ सिगां आरो बेबायदि बिबुंथिखौ लाखिनाय मोनब्ला हयथ' बड'लेण्डनि गासै रायजो राजानिफ्रायनो अनसायनायखौ मोनगौमोन। हारि राव धोरोम फाराग लाखियाबालासिनो बेखौ हास्थायदोंमोन सिगांनिफ्रायनो। आं बेखौ फोरमायनो लुबैयो आरो बेखौनो हास्थायो।